दिनै आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना जिल्ला आफादा बेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव बेरगाव आन्सलिकनि सिङावनो गंसे गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिथांमोनहा जिल्लानि गुबुन गुबुन कलेज आरो इउनिभारसिटि आरो हाइ स्कुलाव फरायनाय बर' फरायसाफोरखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सान्थौनि सायाव बिथांमोनहा डिबेट कम्पिटिसन लादों आरो खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारियावनो हाबाफारि जोबखांनानै मोनसे सावरायमेल हाबाफारि लादों। आरो बे सावरायमेलाव बे फरायसाफोरजों सावरायनो थाखाय जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे टिमा बाव बाहागो लाफैदों। आरो बे हाबाफारियाव बाहागो लाबोनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन कलेजाव फरायनाय बर' फरायसाफोरा आथिखालाव बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सान्थौनि सायाव जोङो सावरायलायदों। फरायसाफोरनिफ्रायबो गोबां फिडबेक मोन्दों आरो गोबां बर' फरायसाफोरा बड'फाया माबादिमोन, बड'फाया माबादि खामानि मावनाय, बिनि सायाव सावरायदों। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फानि जि खामानि मावलांनाय आरो बिथांनि साननाय आरो बिथांनि सानस्रि आरो सान्थौखौ फोथांनानै दोननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिसन फर सास्टेनेबोल चेन्ज हाबाफारि लानानै जों खामानि मावगासिनो दङ आरो mission skill and quality education लानानै जोङो हाबाफारि मावगासिनो दङ। बर' फरायसाफोरा बड'फानि सानस्रि आरो सान्थौखौ फोथांनानै दोननो थाखाय आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा विलिंलि बिथांमोना बिराद गोसो दङ। आरो बिथांमोना बड'फाखौ बिथांनि सानस्रि आरो सान्थौखौ फोथांनानै दोननो थाखाय बिराद कनसियास आरो बिराद जोङो मोनसे इउनिक हारि। दा ओंखायनो जोंनि हारिया जाहैबाय थागिबि हारि हिसाबै आरो साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा बे दिनैनि जुगाव थांनानै थानो नांगौब्ला जों साफा साफा हारि हिसाबै थांनानै थानो नांगोन आरो साफा साफा जोङो इउनिक मानसि हिसाबै थांनानै थानो नांगोन। साफ्रोमनावबो स्किल दङ। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिसन फर सास्टेनेबोल चेन्जनि हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव दख'राफ्राव जोङो बर' हारिमुनि मोनसे हारिमु मावबादा हाबाफारि लागासिनो दङ। गोबां बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दामनाय देनाय, बर'नि खाम, सिफुं, सेरजाखौ बिथांमोना सोलोंदों आरो बिथांमोना बिराद उइलिंलि बाहागो लाफैदों। आरो गोबां गुबुन गुबुन हाबाफारि लादों, जेरै गेलेनाय, खारनाय, बारनाय, खन्थाइ आवरायनाय, लेखा लिरनाय, बेफोर जाहैबाय इउनिक। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय जि टेलेन्ट दङ, बर' फरायसाफ्रा बिथांमोना जि रोंगौथि दङ, सोरबा गेलेनाय, सोरबा दामनाय देनाय, सोरबा खननाय, सोरबा लेखा फरायनाय, सोरबा मा होनो बायदि बायदि हाबाफारियाव बिथांमोना स्किल दङ। बे स्किलफोरखौ लाबोनानै साफ्रोमखौबो मानसि हिसाबै गायसननायाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा बै फरायसाफोरनो जों प्लेटफर्म होगासिनो दङ। आरो बिनि दिनै जों सावरायदों। आरो बर' फरायसाफ्रा जेरावखि थाया मानो गावखौ बर' होननानै सिनायथि होनाय, बे बड'फानि मोनसे साननायमोन, सानस्रि सान्थौमोन जे बड'फाया लिरलांनाय जे खन्थाइ, "आं मोदोमै मा हामै बिखा बिखो आं बर'"। जेरावखि थाया साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा आं बर' होननानै सिनायथि होनो नांगोन। जेरावखि थाया साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा गावनि हारिमुखौ फोथांनानै दोननो नांगोन। आरो जेरावखि थाया मानो बर' फरायसाफ्रा बर'नि रावखौ फोथांनानै दोननो नांगोन। जायखि बे बुहुमनि हायाव था, अख्राङाव था, गुबुन गुबुन देशाव था, सागर महासागर बारलांनानै थाया मानो, जाहाथे बर'नि रावखौ फोथांनानै दोनो। अब्लासो बर' बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिफा होननानै जि मानिनाय, बड'फाखौ, बड'फानि सानस्रि आरो सान्थौखौ बिखा बिख्ल'आव सोनानै लानाय, अब्लासो जों जागोन। ओंखायनो फैबाय थानाय समाव जों बड'फानि सायाव आरो मा होनो अलरेडि बड'फा मिसन फर सास्टेनेबोल चेन्ज हाबाफारि लानानै जों खामानि मावगासिनो दं। बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ लेखा फरायनो थाखाय बुंदोंमोन। ओंखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ लेखा फरायनानै हागौमानि गावनि गियान, इंराजिनि गियान, साइन्सनि गियान, हागौमानि गियान, गावखौनो जाहाथे मास्टार खालामनानै लायो आरो गावनो जाहाथे सेल्फ डिपेन्डेन्ट जायो, बेबायदि जानो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा नाजागासिनो दं। दिनैबो जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गोथार मा होनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानाव, फरायसा सानाव बे बाथ्राफोरखौनो रायलायदों। आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोंनि बर' फरायसाफ्रा बिराद इउनिक आरो बिराद मा होनो राफोद आरो बिराद माने डेम'क्रेटिक आरो बिराद कनस्टिटिउसनखौ मानिग्रा आरो बिराद माने जोङो मा होनो इउनिक आरो बिराद माने सिभिलाइज जोंनि। आरो बर' फरायसाफोरनि साननाय, सानस्रि, सान्थौआबो बिराद स्ट्रं। बे ओंखायनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै फरायसाफोरजों सावरायनानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनैसिम नुदों खिन्थु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि जारिमिन, बेखौ बर' थुनलाइ आफादनि जि मा खालामदों? जों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि सायाव रिसार्च खालामनो नांगौ। बड'फानि जे लिरलांनाय, बुंलांनाय बाथ्राफोरनि सायाव जों रिसार्च खालामनो नांगौ। ओंखायनो जोङो सम सम दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सेमिनार लानानै गुबुन गुबुन रिसर्च पार्सनफोरखौ जों लाबोयो। बेखौ जोङो इउनिभारसिटि लेभेलसिम लांनो नांगौ। आरो दिनै बर'नि गेजेराव मोनसे इउएन एकाडेमि होननाय दङ। बे इउएन एकाडेमि जे इउएन ट्रास्ट, दुलाराय बर' फरायसा आफादजों इउएन ट्रास्टजों जों खामानि मावबाय थादों। आरो गुबुन गुबुन जायगानि भाषानि सायाव खामानि मावनाय आरो मा होनो राइटार, एकाडेमिशियान्स, ग्रेट। मानसिफोरनो जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सलजार अफ हिउमेनिटि एवार्ड जों होबोबाय थानाय जादों आरो बेनि गेजेरजों रिसर्स पार्सनबो जों सावरायदों। दा जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव रिसार्च खालामनो नांगौ आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोंनि गेजेरावल' बे गेदेमा सुबुंखौ मिन्थिया मालासिनो बिथांनि साननाय, सानस्रि, सान्थौखौ जोङो आसाम रायजोआव लांनो नांगोन आरो भारताव नेसनेल लेभेलाव लांनो नांगोन, लासैनो इन्टारनेसनेल लेभेलाव लांनो नांगोन। बै फरजासिम जोङो आथिखालनि सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि मावनो नांगोन, रिसार्च स्कलारफ्रा रिसार्च खालामनो नांगोन आरो बिनि सायाव जेला रिसार्चनिफ्राय रिसार्च जालांबाय थागोन, ओंखायनो अब्ला बै कर्सफोरावबो बिथांनि मावनाय, बिथांनि साननाय बेखौ जों सोलांनो हागोन लासैनो। बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउएन ट्रास्टनि गेजेरजों खामानि मावगासिनो दङ। जायाखै जेरैबायदि मावनो नांगौ। दा ओंखायनो जों फैबाय थानाय समाव बिटिआर गभर्नमेन्टनि हेफाजाबजों आरो जोंनि रिसार्च स्कलारफोरनि नाजानायनि गेजेरजों बर'नि मेलेमजिबिफोरनि बाथ्राखौ लानानै बड'फाखौ जि लेभेलसिम लांनो नांगौ, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लांनो हागोन होननानै जों मिजिंथियो। दिनैबो जों बर' फरायसा सानखौ मानो थाखाय खुंदों? बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ अकल बड'लेण्ड बिग्रा होननानैल' सोरबा सोरबा मानसिफ्रा मिन्थियो, नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लवार आसामाव बा आसामावनो जे इउनिभारसिटि नांगौ होनदों, आसामावनो जे फरायनो इन्जिनियारिं कलेज नांगौ होनदों, मेडिकेल कलेज नांगौ होनदों, बै मानसिया जाहैबाय बर'फोरनि गेजेराव दिल्लीयाव थांनानै prime minister, human resource minister आरो इडुकेसन मिनिस्टार, प्रेसिडेन्टफोरजों सावरायहैजेननाय मानसि। दिनै बराक भेलियाव गंसे इउनिभारसिटि दं, सेन्ट्रेल इउनिभारसिटि, आसाम सिलचर इउनिभारसिटि। सिलचर इउनिभारसिटियाव बड'फानि नामाव मोनसे मा होनो अडिट'रियाम होदों, प्लास बिथांनि मुसुखाखौ मा होनो सिलसर बादियाव, जेरावनाखि बर' न'खरसेबो गैया, सिलसर बादियाव बड'फाखौ जायनाखि बाङालिफोर बिराद बुद्धिजिबि बिथांमोना बड'फाखौ दिनै सिबिनानै दं आसाम इउनिभारसिटियाव। मानो थाखाय जे आसाम इउनिभारसिटिखौ गायसननाय आरो लाबोनायाव भारत सरकारजों सावरायनायाव बर' हारिनिबो बड'फानि अबदान दंमोन। दिनै ओंखायनो लवार आसामाव बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो बायदिसिना इउनिभारसिटि, कलेज, इन्जिनियारिं कलेज बेफोरखौ लवार आसामाव बिजेननाय मानसियानो जाहैबाय बड'फा आरो जायनाखि माने बै लेभेलसिम, नेसनेल लेभेलसिम लांनाय मानसियानो बड'फा। ओंखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिनै जोङो गोथार फरायसा सान हिसाबै जों खुंदों, जायनाखि फरायसाफोरनि खोथाखौ गोसो गोरबोयै सोनानै लानानै फरायसाफोरनि बेनिफिटनि थाखाय, फरायसाफोरखौ जौगाहोनो थाखाय बिथाङा माखासे इनस्टिटिउसनफोर आरो बिथाङा बिबोनाय मानसि। ओंखायनो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि खामानि मावनायफोरखौ नोंथाङा जेरैबायदि सोंनाय सिलेबासाव लांनानै सिलेबाससिम जों लांनो नांगोन आरो सिलेबाससिम लांनो नांगौब्ला जोङो रिसार्च खालामनो नांगोन, रिसार्च स्कलारफोरजों खामानि मावनो नांगोन, लकेल रिसार्चफ्रा मावनो नांगोन, बाहेरानिफ्राय फैनाय रिसार्च स्कलारफ्रा बिनि सायाव खामानि मावफैनांगोन आरो बेखौ फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि मेलेमजिबिफोरखौ लानानै खामानि मावनो हागोन, बेखौ जोंहा फोथायनाय दङ।